लेखा हमबाय जोंनि मीडिया फ्रेंड्सफोरनो दैबो नायथ'नाय जत' ताखुक दैबो हक्सनो हामजामा याफारो जोंनि ब्लेखे बतना हामिया जों खोनालायखा फार्स्टनि जत' लुकुराव नो खोनालायखा जों बेहायनो जोंनि एडिसिनि ङै बनिति डिस्काशन खायलेखा जोंनि तिप्रासा दै राज्योनि बर'राव कोअपरेटिव बैंक नि चाकरि रुनानि बागै थांलायमानि जरहाट तेजपुर गुवाहाटीआव एग्जामिनेशन सेंटरफोर आजागा थांलायमानि प्राय डेटा एकटा डेटा जरावो गारि एक्सीडेंट उनखा बास एक्सीडेंट उनखा मानि यागुलो थैमानिबो जों खोनाखा खरकसा थैखा होनो दैबो 2-3 जन सीरियस इंजुर्ड ICU तंफु सिलचर मेडिकल कॉलेज हायरही जों खोनाखा दैबो बाक्सा इंखे रेफार उनखा गुवाहाटीआव रेफार खायजामानिबो घटना दं होननाय खोनावो प्रपार इनफरमेशन मायाख इंगे बाक्सा इंखे डिस्चार्ज रजाखा जरा नॉर्मल इंजुर नायरखे डिस्चार्ज रजाखा गुवाहाटी आरो सिलचर मेडिकल कॉलेज निबो इंगे जोंनि MDC थाङै दङ ब्रह्मगोनां वीरेन्द्र देबबर्मा बावबो थाङै दङ आ जायगा बनि एरियानि थैमानि नायनायनि बागै सिलचर मेडिकल कॉलेजआव दैबो सोरबा इंजुर ओंखाराव नायनायनि बागै जोंनि ADC हाफांनि बोखागदै जों जोंनि तिप्रासा इंजुर नाय दङ जारा बैंकनि कैंडिडेट दैबनि जाति गोष्ठी थांनाय र आ जायगा थाङै दुर्घटनायाव दुलजानाय र बरनो जों बाहायखे जोंनि ADCनि बोखागदै माहाय जरा हायाव जों जुबा मानाय बनि बाङै कक सालाय दङ हानि बाङै जे इंजुर नाय निनि बनि ताखु बुखुराव बराव बाहायनो जों माय गोरोंदि जों बाहायखे जोंनि ADC बोखागदै नायलेबानो दैबो आजा किसा काहाम खे नाय फैदि बसु घटना राव बाहायनखा बसु इंजुर उनखा माहायरावबो जों साखा इंगे जों नायलेने जोंनि ADC हाफांनि बोखागदै जोंनि तिप्रासा आरो कैंडिडेट इंजुर नाय दङ जों बाहायखे ADC बोखागनि दै जुबावैमा नायलेने गमाय ताबु बरंनि सिनिमु स्राय देंखा सारजे बो पारानि तै कैंडिडेट दा थैनायनि बुमुंरो ताबकसु जरा खरकसा थैमानि वीरेन्द्र देबबर्मा होननाय खोनावो एक्जेक्ट बुंमाया खान Deepraj Debbarma दैबो प्राय 50 जन इंजुर मानि चिनि थानि लिस्ट सफायाख लिस्ट कालेक्ट खायनायनि बागै सालायखा बे खानाराव चिनि र लिस्ट सफायमाने ताक्सु जरा चिनि इनफरमेशन कुनु करिख बें एलाकानि बिसुंखा जत जानजाय एलाकानि न हयतो सावैमा खाना बे जों आसल गोबांमा बास एक्सीडेंट मानि दुलजानाय रंनि माने प्रपार बरनि ठिकाना मायाख हानि बाङै जों नाय दङ दै जारा इंजुर नाय बनि फेमिलि र बर बेहायनो जोंनि ADC हाफांनि अमाबाय MDC ननि EM दै बिसिनि अफिसार बर बाय कम्युनिकेशन खायदि जे अ जागा अमहाय ओंहा होनो हिंगे जों नायलायबानो बोसोर जरा बाहायखे चुबाचु खायमा कारण जरा हायाव जों दै खरकसानो चुबा लायबाने अमनो जोंनि नाहरमो जोंनि बुबाग्रानि नाहरमो खा हामियां दंबाय खा बायजो दं जों बरनि लगे बेलायखन खा खामजाक बरनि नुखुंनि लगे जों तिप्रासाङै जोंनि ADC हाफां जों बरमा खा खामाया फारो बरनि जे थैजानाय बरनि नुखुङो बरनि खासां मानथों तै ओ जारा इंजुर दंने रकम तिप्रासा दं परिखानि थांजालाय माने लांमा स्लामनाय थांनाय बरबो दागि हामै बासाथ' के मेडिकल नि जा इशू दंमारो जों बाहायखे ताम खालायमान आगामी दिन जों साका आगामी दिन जों नायने अनबाइन तब प्राइमरी इनफरमेशन सि फाइद्रिप चिन थानिबो जत इनफरमेशन फाइके जों अकॉर्डिंग बिताम खायमान जों जाते